खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबोबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिथाङा फानबोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया बिटिसि गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारिया, जेराव आथिखालाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों गोबांथार बायदिसिना बाथ्रा फोरमायथिदों, जेराव बिटिसिनि बारग'सि प्रमद बर' बिथांखौ लानानै बायदिसिना कमेन्ट होनाय एबा सोंखारिनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेपारि बिटिसिखौ फानबाय बायदि बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै फुकन लाहारिया ओरैबायदि बुंदों दि बड'लेण्डखौ प्रमद बर'आ दिल्लीयाव फानबायब्ला बेनि सिगां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिथाङा फानग्रोदों आरो नैथियाव हाग्रामा महिलारिया बिटिसि गोरोबथा खालामनानै बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों। बिपिएफ दोलोआ गुफुरखौनो गोसोम आरो गोसोमखौनो गुफुर होननानै थगायग्रासो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि फुकन लाहारिया। सराइबिलनि 25 बोसोर बैसोनि लाइमोन लब नार्जारिया 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंदों। लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबुफोरखौ बांहोनायनि नोजोरजों बादायनायाव आगान होदों लब नार्जारि बिथाङा ओनसोलनि गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बियाबाव गोदान दैदेननाय लाबोनो थाखाय गोनांथि होदों नार्जारि बिथाङा। बलिउड सावथुन दुरान्दार 2 थामहिनबा दुरान्दार दा रिभेन्जआ मुलुगनाङैनो रिलिज जानानै थांखांनायनि उनाव इन्डियान बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां सावथुन नायगिरिफोरजों अनसायजादों आरो गोबां रायजोनि सिनेमा हलाव दासिमबो सिनेमा हलाव फुल हाउस जानायखौ नुनो मोन्दों। 19 मार्च 2026 खालाराव रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबां भारतारिजों अनसायजादों। पेन इन्डियायाव रिलिज खालामखांनायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन हादोरफोरावबो जेरै USA, कानाडा, UK, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड, जार्मानी बायदि बायदि हादोरफोराव गोबां अनसायजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनिफ्राय बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सान थामहिनबा अपेनिं डेआव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हाबाय आरो सावथुन पुष्पा 2 नि उनाव नैथि बयनिख्रुइबो भारतनि बांसिन अपेनिं कालेक्शन खालामनो हानाय सावथुन जानो हाबाय, जेराव पुष्पा 2आ अपेनिं डेआव 294 करोड़ रां आरजिदोंमोन। बेनि उनाव दुरान्दार दा रिभेन्जआ 230 निफ्राय लानानै 240 करोड़ रां आरजिनो हादोंमोन। बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामदों। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरान्दार पार्ट 1आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमन, जाय सावथुना बक्स अफिसाव 349 करोड़निफ्राय लानानै 428 कौटि रां आरजिनो हानानै बलिउड सावथुन मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामजानाय फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरान्दार दा रिभेन्जआ 19 मार्च 2026 खालाराव मुलुगनाङैनो रिलिज जादोंमोन आरो दासिम 11 दिनाव मुलुगनि गेजेरावनो 365 करोड़ रां आरजिदों बक्स अफिसाव। जाय सावथुनाव गोबांथार आर्टिस्टफ्रा फाव खालामदोंमोन, जेरै फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन, सन्जय दत्त, अर्जुन रामपाल आरो माधवन राकेश बेदी बिथांमोना। बिक्टर कुमार दासखौ गोख्रों रावजों सोंखारिदों जुगेश्वर कलिता आरो प्रदीप कलिताया। इउपिपिएलआ असमियाफोरनि बिहु फालिजों मान होना बरायनायखौ फासिनि दौलें होननानै लाजि फोनांदोंमोन। बिक्टर दासआ बेखौ लानानै बिजेपिनि बिजाथि बिक्टर कुमार दासनि हेंथायै गोख्रों सोंखारिदों। असमियाफोरनि सिनायथि बिहु फालिखौ दोंफा दोंफा फासिनि दौलें होननानै लाजि फोनांनायनि सायाव, जेराव बिहु फालिखौ मान होनानैसो गोदोनायाव गानहोयो, बेखौ गाज्रि रावजों बुंनाया मोजां जायाखै होनना बुंदों प्रदीप कलिताया। 44 नं गरेस्वर बिधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ रायजो राजाखौ बिहु फालिजों बरायनायखौ 44 नं गरेस्वर बिधानसभा बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बिक्टर कुमार दासआ गाज्रि रावजों रुजुनायखौ गरेस्वर हालामनि रायजो राजाया गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै। बिहु फालिजों रायजो राजाखौ बरायनायखौ गोदोनायाव दौलें लानो थाखायसो होदों होननानै बुंनाय बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों जोगेश्वर कलिता आरो प्रदीप कलिता बिथांमोना। फैगौ 9 एप्रिल खालाराव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गोबां जायगायावनो दुंहाव थासारि सोमजिदों। बेबायदिनो बिटिसिआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों।
जेराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि बिजाथि दिपेन बर'नि मददगिरिफोरनि सायाव बिसायख'थिनि सिगांनो बोलेर' नेब' गारिखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोरा अन्थाइ खुबैना खहा खालामदों। जाथायनि बागै बावैसो सिगां दिपेन बर' बिथाङा बुंदों दि बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफ हान्जानि बिजाथि रिहन दैमारिनि गुन्दागिरि एबा मददगिरिफ्रा गोबां दावराव-दावसि खालामदों, जेराव 28 मार्च खालारनि हरनि 11:30 रिंगायाव इउपिपिएल दोलोनि गारिखौ अन्थाइजों खुबैनानै खहा खालामदों होनना बिथाङा बुंदों। जाथायजों लोब्बा थानाय बिप्लब दैमारिनि सायाव उदालगुरि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना दिपेन बर' बिथाङा बावैसो सिगाङाव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बयनोबो मिथिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।